ता तामनि बागै बाइक थानाबो तो बुजाखा दिनै तो महालयान दिनो बुइ फुंगो लामा हिमो आबोनि बागैनो मियावो सिनि डिस्ट्रिक्ट एसपी सारनो मीटिंग खायका मीटिंगो साखा जे दिनै फुंगो कुनो कारणे जानि थाना एरियावो कुनो आबतै एक्सीडेंट ओंयातै काहामके नायखलना बगै जोङो मियावो मीटिंगो साखा बिनि परे बोसों जे सिनि जे साब डिविजनाव जे ओसी दंनाय दंनो साखा स्टाफ जे नांमानि नाहा दिहनै जों जे स्टाफ नांमानि जोंनो रिखा आबोनि बागैनो जों दिनै फुङा सिरि चाइटानि सिमिनो आनि अरो जे स्टाफ दंमानि जों आबोनो लामा डेप्लय खेकिया डेप्लय खेमा परे जों नुकजाखा आरो गोबां मासराय दं हेलमेट सारा ड्राइविं लाइसेंस सारा बाइक आवाज खायै गोबां मा फुं फास चालका आबोनि बागैनो जों वान सका जे बरकनो जों आटकेना नांनाय आटकेया ओंखाय जे कुनो घटना मानो आबोनि बागैनो जों जे हेलमेट गरै दङ जे बरन डकुमेन्ट गरै दङ जों आटकेवै थानाव दाय तंखा जों ताबो आबोनो उलो बरनि डकुमेन्ट सेरिं आइजोंनाय नायै जदिनो ठीक दंखांखाय जों बरनो उलो सारक जानाय 10 तानि परे जों सारकनाय हिनि वान सक दङ आबोनो दिनै सिनि मिशन आबोनि बागैनो जों टोटल तेबो तंमानि जेराय खार थांबायखा रमालिया 13टा बाइक आबोदत जों आटकेवै मान खातिनि हरंगते कागज डकुमेन्ट केरसे जोंनाय चालान डकुमेन्ट जारा डकुमेन्ट करि दक एमबिए को जों बरनो फाइन खालायनाय ठीक আছে।